Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे थै दानदो माइ एफा गोलाव दे होमबालाय हेलौ राजा जादों थांबा दाना मोजाङै बर'टन चेनेलाव बयखौ बरायबाय थै फाग्लायसो लासिगोन एफा खरामबाय ना बारा खोनास्लाब मोनलायलै बेना रायलायानो बिदिखा मोजाङै थाल लानानै खोनासंबासो बुजियो नङा बुजियानो आंथ' आगोलाव बुजियानोमोन दासो खोनासं बुजिबाय आंबो दे बेफोरखौ बानायदो आंनि मुङा जिम बसुमतारी आरो नै बिथाङा आंनि मुङा खावब्ला नार्जारि होनो आंखौ आरो नै बिथाङा सोमला ब्रह्म होनो आंखौ दे जाबाय दे दानिया फैदो गुबै आयदायाव दे खावब्ला नोंसोर एफा गोबाव दिनैसो फैनो रोंबाय मा खालामबाय थाया नोंसोरो आरो मा जायामोन दे खोन्थादो मा जाया नोंसोर एफा गोबाव जोङो फैयैनि कारना माबा जोङो जेबो जायाखै जानाया खिन्थु जोंहा न'आव माइ गायदोंमोन बेखायनो फैनो हायाखै थारला दाख्लै अखाना आरो जोंहा मेचिनबो गैखाया दै सारनो उफाय गैया अखाजों गायनांबाय बेखायनो माइ गायनांबाय आरो नै ओरै खामलाफोरजोंबो थाफानांबाय आरो दसे थाफाबाय आरो दसे साहा फुदुंना हैबाय खोथिया रोगाबाय आलि दानबाय आरो ट्रेक्टर सालायबाय बेनो आरो नोंहालाय सोमनायालाय आंहाबो सेम टु सेम पइन्ट खावब्लाजों जोंहा माइ गायदोंमोन जोंहा न'आ खाथिखा आंबो खावब्ला मोनाव गायहैदों आरो खावब्लायाबो जोंनाव गायफैदों जोंहा फालासो गायलायलायो जोंहा फैसा होआ हाजिरा गैया जोंहा खावब्लाजों आंजों फालासो दे खावब्ला औ लोगोजों लोगोलाय मानो फैसा लालायनांगौ जाखो जोंहा माला पार्टि जागोन ज'नो ने नाय गोसोम जाजोब्बाय आङो माइ गायनाय सान्दुंआव नायलाय थाल्ला लाजाला नै मोखां गन्थं आखाइ आथिं गासिबो गोसोम जाजोब्बाय नै नायलाय दा बायदियाव सिख्लाफ्रा आंखौ फसायनाय नंलासो बे हौवाया गोसोमथारहाय होनसिगोन मानसिफ्रा आंखौ आरो गोसोम जानाय माने गोसोम जायाखै माने गुफुरसोलाय ना ओरैनो होनो बियो थगायनोसै खोमा बारा आंनि गुफुर जानायनि खारना जाहैबाय आङो सान्दुंआव माइ गाया जेब्ला अखा दोमैयो अखा हायो अब्लासो गायहैयो आङो जेब्ला अखा दोमैयो अखा हायो अब्लासो गायहैयो आरो जुदि गायफुनाय समाव जुदि सान्दुं गोरा ब्रा दुंना होयोबा रेनकट गानो आङो सान्दुं गोसायाव रेनकट गाननानै आङो माइ गायो आरो रेनकट मोनथाराबा रेनकटआ गरम जायोबा साथा हमो मिथिबाय आरो साथा हमग्रा सासे लाफाबाय थाखायो आङो साइडआव बेनो हाजिरा हरो आङो 50 थाखानो साथा हमनायनि थाखाय आरो सानसेयाव 50 थाखा हाजिरा नै जाम्बा आजिखालि सिख्लाफ्रा बिदि गोसोम जाबासो नै मालाय मावथिथारदां बेहा होननानै सानो जाम्बालाय नै सानगोन नोंनि नोमबाया नैयावबो साना नोंनि नोमबाया आजिखालि सिख्लाफ्रा बिदि साना मालाय बाइक गोनां KTM गोनां कार गोनां आरो दाथ' नै अखानि बोथोर ना अखा सान्दुंनि बोथोर ना दाथ' खालि कार नांसौ कार नङाबानो बेराया आं गरमाव थानो हाया आंनो AC नांगौ कार गोनांखौसो लायो होननाय जासिगोन नै एबारना जों बायदिखौ नायसननो गोसोम फाख्राखौलाय नै बेबायदिखायनो आङो सान्दुंआव माइ गायदोंबाबो साथा लादों रेनकट गानदों मिथिबाय नङाबा हिनजावखौ मोननो थाङा गोसोमबाथाय हिनजावफ्रा नायसना थारमाने आंहा दा हिनजावखौ मोनला आरोखि ना आंहा गोसोमखाय दे नोंसोरल' ला इस बिदि नङाब्रा दा नोंना दंखायोना आरो सोर हिनजाव नांगौ नोंलाय नोंहा मैयाथिया मा जाखो मैयाथि दंखायोना नोंहालाय दे बेफोरखौ बानायदो दानिया फैदो गुबै आयदायाव मैयाथियालाय मा दिनै दं गाबोननो गैया बाफोरलाय लाला आरो आं बारा मिथिनोसै थाबाखै नोङो माखौबा मोहेहे नायहाबखो बिलाय फेसा मेगन लानानै जोगासिनो हादास गाहाम मावलां साला बेथाखौ थालाय आरो आंखौसो बिजोंमोनदों नोंखौनो बेथा र साला आंखौसो बेथा मोनदों आरो आंखौसो बेथा मोनदों नोंखौ जों आदाय गागोनांगौ बेथाखौ जोंहाबो जालायबाय जोंहाफोर हामा मालाया मा जादों लकडाउननि कर'नानि आरो बिस्रा माबा बेथा बेथि जालागासिनो हामा जोंबाफोर हामा